नुखुंगो बियालनि जोंजाल रंना तुई लाई थांनाय 9 जुन सालमारिओ बिथि चावि थैया बुस्ला समरते बुमा कुमारी देबरमा पाइथागो लेरे हुनपाना कक्ति सालो खुवाइनि वारें गामिओ बरकनि नुखुंगो थांगा एडिसिनि सामुं चारिफां आदं सुहेल देबरमा जेसक पारिसाक नुखुंनो चुबाचु ख्लायनाय बागै ककरु बुखा इएम सुहेल देबरमा बेलाइचुक याते बियालनि बिसिंथिनो 2013 बिसिवनो ग्रेजुएशन कमप्लीट ख्लायमानि बिथि चावि थैनाय समर देबरमा फियाबा ग्रेजुएशन कमप्लीट खालामनाय यागुलबो लाई थांनाय बिसिजा रमैनगो बेकार क्लाइजाक समर करना बेमारनि असासारा रजरावो सामुनुमुनि बियालो बेलाइनो जोंजालो क्लाइखा बरंनि नुखुं अबनो तुयिनो बुमाबाय किसेमिसा कग्रो बांलायो समर पाइथागो नुखुंगो बियालनि जोंजाल रंना तुयै लाई थांनाय 9 जुन सालमारिओ बिथि चावि थैका बुस्ला समर ते बुमा कुमारी देबरमा नुखुनि खा खामस्रे स्रे कक्तमा न खनावै बेलाइनो खा खामजाखा एरिसिनि सामुसारिफां आदं सुहेल देबरमा अबनि बागै पाइथागो लेरि हिनफानो कक्ति सालो खुवाइनि वारां गामिओ बरन नुखुंगो थांगा एरिसिनि सामुसारिफां आदं सुहेल देबरमा जेसक पारिसाक नुखुंनो सुबाचु ख्लायनायनि बागै कग्रुबुखा इएम सुहेल देबरमा पुलानो चिनि कक्तमा थुनाय बेलेगन हामबाय तै बेलेगन खा खामानि बेसिते सानानो मसुंगो थानाय सप्ताह चिनि दिप्रामो थानिना आदं खरकसा चिनि दाखौ समर देबरमा बजोंनो असंसानि याक्राय थांका बिनि नगद सुगिया दंमान बागै बो लामाना साइना कहनि जों बिनु कुंगो जों खोनाका बखरकसा बेलाइनो सुगिया नुकुं दंमानि बखरकसा ग्रेजुएट खालायका 2013 नो केबा आपुन से बो मुंसा चुबाचु मानिया तै आबना बिन बसलानो बिथि चामानो बिन बुमा बलगले बिन बिथि चावै बरकनि नचनो असंसानि याक्राय थांका बेलेन खामजाक जों जत लुकुराव जों जत चिन्ति बरमाथा आदमसो केबा बनो थांथांफोर जों जेबो जों सामु खालायदोंफोर जों बिन बावचे वान सुबि दंमानि बिसकांनो गो जों बिन नुखुनि बागै जों बनो संसावै दिनन बागै केबा बेजराव एबा असमयनो बसनो याक्राय थांका आबन बावचे बेलेन खामजाक केबा जों अमन कग्रिबो चिनि थैजानाय नुखुनो अखबायजाक जारावो जों जत तिब्रा मथा लिडार जों बनो गितंगो ते बंनि आपदे बिपदे जे नां तमाजरावो जे चुबासो नां तमाजर जों बेबा जों तिब्रा मथा तामचनका तिब्रा मथा लगी दंगो ते चिनि बुवाग्रा लगी दंगो बरनो जों अमन कौरलांगो बिसकां जरागो जेखुनु प्रॉब्लम का जों अलवेज बंग लगी तंनाय ते बुवाग्राबो लगी तंनाय ते बिनि बाहामजोंनो जों बिसकांगो ताम सेब्रिमान जों आबोतिनि बिनि डकुमेन्ट्स जों लांखा ते बिनि बाबुनो जों जत चिनि तिब्रा मथा लीडर्स चिनि आमसेनि चिनि आखरा एडिसि भिलेज कमिटी चिनि चेयरमैन भाइस चेयरमैन चिनि मेम्बर जत लगी तंनाय आंनि सागबाय सम लगी तंनाय तांनि हागे जों खरा जाते खरसा सुबालायमान बिसिते जों बरं नायखलै जों थनि खुवाइनि सिमि बिब्लबनि कक्थुम चिनि खरां